बेसेबां दुखुनांथाव खमसे खम सेलेब्रेट खालामबाय एटलिस्टथ' मोजाङै दोनलांना बेफोरबायदि गेदेमा सुबुंखौ जोङो फुजिनानै बिदिनो नायलाय ओमफ्राय सोर सेलेब्रेट खालामदों नै क'क्राझार चिलड्रेन पार्कआव दे बे नै मोजाङैथ' दोनला नै बिसोरबो ओमफ्राय नै ओरै दाखोर दुखोर एसे साफा खालामना गालांबानो जायो मानसिफोर बेरायनो फैयोना ओरैहाय नै महात्मा गान्धीनि मुसुखा दङ बेवहायबो नै माबायदि महात्मा सावखोन्दा गोजानो ना आसोला क'क्राझार चिलड्रेन पार्कआव नै पिताजी गुरुजी और नायदोब्रा केमेरायाव बेलासिनि गोजोन बार जादों सानैजों जोंहा जिरायग्रा दंजोबो नै मोजांथार माथो रावबो गैया थान्दाथार ओरै फुख्रि दङ ओमफ्राय बै गेजेराव न' दङ बैयाव थानानै फट' लानो मोजांथार दा थांगोन र' ओरै साइडजोंसो ओमफ्राय ओरै हारामि दं सानावबासो मोजां नुगौमोनलै आंना केमेरायाबो दाम गोसानि जाहैबाय दा माथो होनबावनो गलामनि अबस्था मोजांथारमोन ब्रिजआलाय देखायनो हाला नोंसिनो मा सिन्थालै ब्रादार खोमसि नुथारदोंलै साफाबा मोजां नुथारोना एबारसो साबसिन साफा जानांगौमोन ना दाथ' हरैबो जाजोब्बाय ना